जितु बड'फा उपेन्द्र गोल्ड काप उदालगुरित जितु खेल फाइनल खेल হৈছে মই দুইটা দলকে শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু উদ্যোক্তাসকলক মই ধন্যবাদ জনাইছোঁ ইমান বছৰে বড'ফাৰ নামত যিটো গোল্ড কাপ ইয়াত অনুষ্ঠিত কৰিছে ইয়াৰ দ্বাৰা আমাৰ বড'ফাক এটা সন্মান দিয়া হৈছে আৰু ইয়াৰ লগতে আমাৰ অঞ্চলৰ প্ৰতিভাৱান খেলুৱৈসকলক এটা ভাল প্লেটফৰ্ম দিয়া হৈছে এই কাৰণে মই তেখেতসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ বিটিআৰ অঞ্চলত ফুটবল আমাৰ বহুত পটেনশিয়াল আছে ইয়াৰ বাহিৰে আৰ্চাৰী আৰু বক্সিং বিভিন্ন খেলাৰ প্ৰতিভাৱান কিছুমান আমাৰ খেলুৱৈসকল আছে এই সকলক অনাগত দিনত এই খেলটো আগুৱাই লৈ যায় এটা ভাল কেৰিয়াৰ গঢ়িব পাৰে ইয়াৰ কাৰণে কিছুমান পলিচি আমি লৈছোঁ আৰু ওদালগুৰি জিলাত যিটো নেশ্যনেল ষ্টেডিয়াম আছিলে এই নেশ্যনেল ষ্টেডিয়ামৰ লগতে স্পৰ্টছ একাডেমি এটা হ'ব ইনডোৰ আউটডোৰ ষ্টেডিয়াম হ'ব আৰু ইয়াৰ লগতে হোষ্টেল ফেচিলিটি থাকিব এনেকুৱা এটা সুন্দৰ প্ৰকল্প অহা এমাহ দুমাহৰ ভিতৰতে ইয়াত মানে এই প্ৰকল্পৰ ইনাগুৰেশ্যন হ'ব আৰু 2 বছৰৰ ভিতৰত এই প্ৰকল্পটো কমপ্লিট হ'ব এইকাৰণে ওদালগুৰি এটা ভাল নেশ্যনেল ষ্টেডিয়াম পাবলৈ গৈ আছে আৰু আমি কাউন্সিলবিলাক যিহেতু ৰিপ্ৰেজেণ্টেশ্যন নাপায় সেইকাৰণে সব কাউন্সিলক লৈ এটা ফুটবল লীগ অনুষ্ঠিত কৰিবলৈ গৈ আছোঁ যিমানখিনি কাউন্সিল আছে সবৰে টিম আহিব আৰু সেই টিমবিলাকে নিজৰ মাজত খেলিব যেনেকৈ ISL হৈছে IPL হৈছে ঠিক তেনেধৰণৰ কাউন্সিল লীগো সুন্দৰকৈ এইটো অৰ্গেনাইজ কৰা হ'ব बड'फा UN ब्रह्म गोल्ड काप टुर्नामेन्ट उदालगुरिनि बे नलबारि गेलेग्रा फोथाराव देग्लाय खोब गाजा गोमजायै बेयाव जाफुंसार महराव दिनै फाइनाल गेम जागासिनो दङ बे गेमखौ मेइनलि बड'फा रुंसारि जानायनि उनाव बड'फानि सान्थौ आरो सानस्रि आरो बड'फाखौ बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसानि गोरबोआव गोथाङै दोननो थाखाय आरो बिथांनि जिखिनि हाबा मावनाय बे हाबा मावनायखौ जोङो गोजोर खालामनो थाखाय जोंनि बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा सानखांलायनानै बड'फानि मुङाव UN ब्रह्म गोल्ड काप बे जि माने टुर्नामेन्ट बेखौ माने खुंबोदों आरो दिनै 27 माने थि जाफैबाय जोंनि थाखाय खोब माने गोग्गानायनि बाथ्रा बा बेयो मोनसे रंजाथाव बाथ्रा जे गोलाव सम बड'फानि मुङाव जि टुर्नामेन्ट जि खुंनाय बेयो खोब गाजा गोमजायै जाबोदों आरो देग्लाय बोसोराव कभिड सिटुएसन थांखांनायनि उनाव बेयाव खोब मेहेरगोनाङै दिनै खुंफुंजादों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बड'फा UN ब्रह्म गोल्ड काप टुर्नामेन्टखौ जाफुंसार महर होनो थाखाय उदालगुरि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि उदालगुरि दखरा एबसु आरो गुबुन गुबुन जोंनि दखराफोरा मदद होदों बेयाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशना मैखोमै बाहागो लादों आरो जि मोनसे रिसेपसन कमिटि दानानै लादों बिथांमोना मोजाङै बेखौ जाफुंसार होबाय आङो मिजिंथियो जे बड'लेण्डआव दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि नेशनेल स्टेडियाम स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डियानि स्टाडि सेन्टार आरो लोगोसे गोबांथार माखासे स्पर्ट्सनि रिलेटेड इन्स्टिटिउसनफोर मोन्दों जोंनि ओनसोलनिफ्राय नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि जोङो गेलेगिरि दिहुननांगोन टेलेन्टेड इयुथ्सफोरखौ जोङो स्पन्सर खालामनांगोन सापर्ट खालामनांगोन आरो बिथांमोनखौ आइडेन्टिफाइ खालामनानै जोङो नैबेबायदि प्लेटफर्माव लाबोनानै दिनै माने सन्तोष ट्रफि जा बा नोङो इन्डियानि जेफोर दङ माने I लीगआनो जा बा इन्टारनेशनेल लेभेलावबो दुर्गा बर' दिनै नोङो हलिचरन नार्जारि मोना जेरैबायदि सुनील सेट्रि मोना दिनै नेशनेल इन्टारनेशनेल गेलेदों बर'निफ्रायबो जिहेतु बर'आ माने इनबर्न माने मोनसे केपासिटि आरो क्वालिटि दंखायो बे केपासिटि आरो क्वालिटिखौ जोङो मोजाङै रोखायै साबसिन हामसिन जोङो जाफुंसार होनांगोन आरो बेखायनो आं सानो जे दिनैनि बे समाव UN ब्रह्म गोल्ड काप टुर्नामेन्टनि जि मोनसे उद्देश्य बे उद्देश्यआ जाफुंसार महर मोनबाय उननि समाव खोब गाजा गोमजायै जों बेखौ लांनांगोन आरो मोजां माने प्लेयार मोजां टिमफोरखौ इनभाइट खालामनानै बेयाव गेलेहोनांगोन बेखिनिखौ आं मिजिंथिबाय नैबे उदालगुरि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव खुंगा 27थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायनि जोबथा दिनै बादायलायनाय आरो बे बादायलायनायाव बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो नैबे जोंनि मोनगु खेला सालायनायनि मोनसे बियो जों BTC सरकारनिफ्राय मोनगु खेलाखौ सालायो आरो नैबे UN ब्रह्म गोल्ड कापआ मोनसे
आरो बेयाव जथेस्थ'खिनि रायजो राजाफ्रा गेलेग्रा अनसायगिरिफ्रा बाहागो लानानै गेलेगिरि लोगोसे जायफ्रा बे गेलेनायखौ सामलायदों बे सामलायगिरिफोरखौ थुलुंगा होदों जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब दिनै बिटिआर सरकार एबा बिटिआर सरकारनि जोहै आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव जिहेथु गोजोना फैबाय दा रायजो राजाफ्रा गेलेनायानो होन हारिमुआनो होन थुनलाइयानो होन बायदि बायदि बिथिङाव गोसो खुसियै बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों दा बेनिफ्राय जों बुंनो हायो रोखा जायो जे जोंनि बिटिआर ओनसोला सान्थिजों जौगानायनि थाखाय आवगायगासिनो दङ मोजां गेलेगिरिफोरनि थाखाय मा राहा लागोन बिटिसि एबा बिटिआर खुंथायनिफ्राय जोङो फैबाय थानाय समाव जायफोर मोजां गेलेगिरि दङ बिथांमोना नेशनेल लेभेल बा इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनायनि थाखाय जोङो अनसुंथाइ होखायो थांनाय समनि सरकाराबो होदों आरो जोंबो होनो थाखाय जोंहा बाजेट दंखायो आरो फैबाय थानाय जानुवारि दाननि गेजेराव जोङो जोंनि नर्थ इस्टनि एबा सा सानजानि जि 6 सिडुलफोर दङ बे 6 सिडुलफोरनि गेजेराव जोङो इन्टार 6 सिडुल टुर्नामेन्ट जों फुटबलनि बेलायावहा जों खुंनो नागिरदों आरो बेखौ खुङोब्ला जों निस्सय फोथायनाय दङ जे जोंनि जि जोलुर गेलेगिरि बे जोलुर गेलेगिरिफ्रा गेलेनायनि बिथिङाव एसेब्लाबो थुलुंगाखौ मोनगोन जि गेलेनायनि बिथिङाव बिटिसि सरकारनिफ्राय फैगौ समफोरावहाय माबायदि हाबाफारि लादों जोङो फैगोन समफोराव जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय जिफोर गामिफोरनि गेलेग्रा फोथार ओनसोलनि गेलेग्रा फोथार आरो महकुमा एबा जिल्लानि जि गेलेग्रा फोथारफोर दङ बेखौ मोजाङै जों फोसाबनो थाखाय नाजानाय जागोन मानो होनना बुङोब्ला दासिमबो जोंनि ओनसोलाव मोजां रोखोमनि गेलेग्रा फोथार जायखौ जोङो स्टेडियाम होनना बुङो बेबायदि स्टेडियामखौ जोङो मोननो हायाखै बेखायनो बेखौ बानायनो थाखाय जोङो परिकल्पना खालामदों आरो जोंहा रेसिडेन्सियेल कचिं सेन्टार जों बानायनो नागिरदों जायफोर फुटबलानो होन आर्सारियानो होन उसुआनो होन काराटानो होन जायखिजाया जोङो सरकार बिथिंनिफ्राय बेबायदि रेसिडेन्सियेल एबा थानानैनो सोलोंनायनि जि राहा बे राहाखौ जोङो खालामनो नागिरदों आरो जोंनि गेलेनायनि बिथिंखौ जों जौगाहोनो थाखाय जोङो मोनसे सिन्था सरसा खालामबाय थानाय जादों बे जाहैबाय मा बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड आरो बे बर्डखौ जोङो जुदि दायोब्ला जोंनियाव जेसेबांखिनि गेलेनायनि इभेन्टफोर दङ फुटबलानो होन आर्सारियानो होन बा केरेटानो होन बा जायखिजाया गेलेनाय बे गेलेनायनि जि आफादफोर दङ एस'सियेसनफोर दङ बे एस'सियेसनफ्रा जोंनि सरकारजों थोंजोङै बिथांमोना सोमोन्दो थानानै खामानि मावनो हागोन आरो मोनसे मोजां बाथ्राया बेनो जोङो फैबाय थानाय बाजेटआव नैबे 2022-23नि जि बाजेट फैगोन बे बाजेटआव आङो दाखिल खालामनो नागिरदों जोंनि महकुमायावबो जोङो गेलेग्रानि जि मावखुलि जों बेखौ बानायनो नागिरदों जायखौ जोङो स्पर्ट्स डेभेलपमेन्ट साब डिभिजनेल स्पर्ट्स डेभेलपमेन्ट अफिसार दा जोंहा जिल्ला लेभेलावल' दङ स्पर्ट्स अफिसारा दा बेखायनो जों फैबाय थानाय समाव स्पर्ट्स साब डिभिजन डेभेलपमेन्ट अफिसार SDSO जायखौ बुङो जों बानायनो नागिरदों जा दानि मोनजि साब डिभिजनाव थानाय बे मोनसे साब डिभिजनावबो जोङो बे गेलेनायनि साब डिभिजनखौ जों खुलिनो थाखाय फैबाय थानाय बाजेटआव आङो बेखौ दैखांगोन मैयाथ' बाजेट नङामोन मैया जोंहा साननैनि थाखाय जोङो काउन्सिल जिरायदों जोङो फैबाय थानाय समाव मोजां रोखोमै खामानि मावलांनो थाखाय गासैबो दिखाव जों खामानि मावलांनो थाखाय मोनफ्रोमबो बिफानाव जोङो मोनसे पलिसि बिथांमोना गावबा गाव पलिसि दैखांदों जाय पलिसिनि थाखाय बा जाय पलिसिनि दारै जोङो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलखौ जोङो जौगाहोनो हागोन बेनि थाखाय जोङो बे गोजां बोथोरनि जि सेसन बे सेसनखौ जोङो जिरायदों जोंहा बाजेट सेसना जाथ'वाखै बाजेट सेसना जागोन ধন্যবাদ থাকিল এই সময়ত মই এটা অনুৰোধ জনাব বিচাৰিছোঁ সাংবাদিক বন্ধুসকলক আমাৰ হৰ্ডিং সাংবাদিক বন্ধুসকলক অলপ ছাইডৰ পৰা